हादरमानि मादावनो गोजामसिन 132थि डुरान्ड कापआ क'क्राझारनि साइ गेलेग्रा फोथाराव फैगौ आगस्ट दाननि 6 खालारनिफ्राय आरो डुरान्ड काप जानो गोनांलाय क'क्राझारनि साइ गेलेग्रा फोथाराव बिटिआर सरकारा थाद'नाय गैयै खामानि मावनाया सोलिगासिनो दं। मख'जाथावदि साइ गेलेग्रा फोथाराव गोबां मानि जिरायनो हानाय खाबु गैयामोन, नाथाय बेखौ नोजोर होनानै बिटिआर सरकारा फिन आरो गोबां मानि नायगिरिफ्रा जिरायनो हानाय माखासे सुबिदा गोनां खालामनो खामानि मावनाया हर सान सोलिबाय थानायखौ नुनो मोननाय जादों आरो एसिया हादरमानि गोजामसिन डुरान्ड काप जानो गोनां साइ गेलेग्रा फोथारनि खामानि मावनायफोरखौ बिटिआर सरकारनि गोबां मावफुं सोद्रोमा एमसिएलए आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो खामानि मावनायफोरखौ नोजोर होगासिनो आरो साइ गेलेग्रा फोथारखौ साबसिन हामसिन खालामनायनि खामानि मावनो थांखि लागासिनो दं होनना मिन्थिनो मोन्दों। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजआव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव गोदानै मुं थिसननोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 93654912557 आव थोंजों सोलाद लानो हागोन।